हेलौ लोगोफोर, नै बड'लेण्ड देयाव दसे बेरायफैदोंमोन। नै मोसाग्राफ्राबो फैजोब्बाय गासिबो। बिराद मानसि जादों। मोसाग्राफ्राबो नै फैजोब्बाय लाइन फैजोब्बाय। नै दाना ओरै नायफैदो, जाग्रायाव फैदो। नै फिथाइ सामथाइ रानदों गोबांनो। नायदो फिथाइया, गोबां जाग्राफ्रा गावजों गाव होंगो दोंगो थार। गोबां मानसि जादों लोगोफोर। फिथाइ सामथाइ रानदों। फिथाइयाव मा दंमोनथाय, बैग्रिबो दंमोनदां, खमला, बिदिनो आरो रानगासिनो दं। ओरै फैदो दानिया, आं मोनसे देखायबावनो ओरैजाय देखायनो थांगासिनो दं। ओरैहायबो रानगासिनो दं। नैबेथिं देखायबावसै आं। नैबेथिं मोसाखावरिफोरा, मोसाग्राफ्राबो ओरैजाय लाइन थाजोब्बाय, रानगासिनो दं बिथिंबो मोसाग्राफोरनो। बिथिंजाय नायलांबाय था लोगोफोर। आं साउन्डखौ होनाय जायासै। मानसि होंगो दोंगो बिरादनो। लाइन थाजोब्बाय, लाइनानो बेसेबांबा गोलावखा। आरो बैथिं ओरैजाय बेसेबांबा गोलावखा लाइना। नायदो ओरै गावजों गाव होंगो दोंगोखा जानाया। बैथिंजाय बै उनथिंजाय पेकेट लान्च रानदों। ओमफ्राय नैथिंबो ओरैजाय फिथाइ रानदों आरो फ्रुटि। नायलांबाय थादो लोगोफोर होमबा। नायलांदो, होंगो दोंगो गावजों गाव। बेनोसै आरो बड'लेण्ड देयाव दसे दान्दिसे